Hello everyone, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौ बरायगोननानै लागोनाय थालाय बेलेगफोर सल'फोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन? लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बुरि पेन्सन। ओमफ्राय लोगोफोर बे बुरि पेन्सन आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ जों नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां सिद्धार्थ बर' आरो बिथांजों लोगोसे प्रियंका लाहारी बिथां। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी बिथां आरो बिथांजों लोगोसे उषा रानी ब्रह्म बिथां। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअखौ थाबैनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।